खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायगोन आं सुदेमसा बसुमतारी। न'आव बाहायनाय एलपिजिनि बेसेना दिनै 3.5 बारिबाय आरो गलाफोराव बाहायग्राया 8 राङै बारिबाय। फरायसालियाव मोसौ बेदर जानायनि गाहाय फोरोंगिरिया हमजादों। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय लखिपुरनि बेन्दोंआव थानाय हरकासुंगी गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि दालिमा नेतसाया गावनि सानजौफुनि जानाय आदाराव मोसौ बेदरजों गावनिनो फरायसालियाव मोसौ बेदरजों ओंखाम जादोंमोन। मख'नाय बायदिब्ला फरायसालियाव अफिसियेल मेल जिरायदोंमोन। बे मेलावनो न'निफ्राय लांफानाय मोसौ बेदरजों बियो ओंखाम जानायखौ गावनिनो फरायसालियाव खामानि मावफैनाय सासेया नुनानै पुलिसनो खौरां हरो आरो बिथांखौ पुलिसआ खायो। नागालेन्डआव अमा फाननायखौ बन्द खालामदों। मख'नाय बायदिब्ला आफ्रिकान सुइन फ्लुआ नागालेन्डनि लंलें जिल्लायाव गाज्रियै गोहोम खोख्लैदों। बेनिखायनो नागालेन्डनि माखासे जिल्लाफोराव अमा बायनाय आरो फाननायखौ नागालेन्ड सोरखारा बन्द खालामना होदों। जम्मुआव विष्णु देवी मन्दिरनिफ्राय फैफिननाय कटरा थांबाय थानाय गंसे बासखौ स्टिकि बमजों बेरहोना थेर-बेथेर खालामदों। बे जाथायाव 7 सुबुंनि जिउ खहा आरो गोबां दावबायारिफोरनि जोखोम। जम्मु काश्मीरनि सोरखारा गोथौयै दुखु मोननाय फोरमायना थैनाय सुबुंफोरनो साफायाव 5 लाख रां आरो गाज्रियै जोखोम जानाय सुबुंफोरनो साफायाव 1 लाख रां होगोन होननानै फोसावो। डक्टर अनजालि दैमारिया गुवाहाटी बरबरियाव सरखारजों न' बां सिफायनानै होखारजानाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों। जार्माननि मुंदांखा बक्सिं गेलेगिरि मुसा यामाकआ बे बुहुमाव गैलिया। मख'नाय बायदिब्ला बिथाङा हामजा बान्डेरानि हेंथायै बक्सिं गेलेफुबाय थानाय समाव जेब्ला 3थि राउन्डआव सौहैयो अब्ला हार्ट एटेक जानायनि जाउनाव बिथांखौ खाथिनि देहा फाहामसालियाव लाबोदोंमोनब्लाबो बिथांखौ बासायनो हायाखिसै। बिथाङा 38 बोसोरल' जादोंमोन। निखात जारिनआ भारत हादोरनि जानानै वुमेन्स वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपआव 3थि बान्थाखौ इस्तानबुलाव जालांनाय वुमेन्स वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपआव भारत हादोरनि आइजो बक्सिं गेलेगिरि निखात जारिनआ 3थि बान्थाखौ मोननो हाबाय। गोजोनथाव खौरां, नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन गोदान एलपिजिनि महर। बे गोदान एलपिजिआव दङ माखासे गोदान सुबिदाफोर। नोंथाङा बेसे बाहायखो आरो गेसआ बेसेबां दंखौ सिलिन्डारनि सिङावनो नुनो मोनगोन। बे सिलिन्डारा आगोलनिख्रुइ 50% रेजें जागोन। मख'नाय बायदिब्ला बे सिलिन्डारखौ आइजोफ्राबो गोरलैयैनो लांलाय लाबोलाय खालामनो हागोन होननानै इन्डियान अइल कर्परेशन लिमिटेडनिफ्राय मोनथिहोदों। कंग्रेसनि दैदेनगिरि नवजोत सिंह सिद्धुआ दिनै जोबथेसालियाव। सुप्रिम कर्टआ दिनै कंग्रेसनि दैदेनगिरि नवजोत सिंह सिद्धुखौ 1000 रां जुरिमाना आरो 1 बोसोरनि थाखाय जोबथेसालियाव सोबाय। मख'नाय बायदिब्ला बिथाङा 1988 मायथाइयाव गुरनाम सिंह मुंनि सासे सुबुंखौ गारिजों हुख्रेमना बुथारदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।